मा जादों ओमफ्राय टेस्टि Good morning everyone, welcome back to my YouTube channel. दिनैथ' जोंना जैग' दं नालाय आश्रमाव आर्य सनातन धोरोमनि दिनै गाबोन माने मन्दिर अपेनिं खालामगोन नालाय दिनै माने जैग' लागोन आरोना बेरे फुंजानि जोङो सिखारना फैबाय दैमालु मोनानावसो उन्दुदोंमोन ओमफ्राय आश्रमावबो मानसिफोर दङ ओरैबायदि गुसु आयौ आयौ अखा हानाय बायदि थप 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 सिरिगासिनो आरोना निहोरा हाम्फे जांजों फैबाय जों दा नायनो हागोन नै फुरा खुवा गोजा खोमसि खुवा खुजोबनाय नै जेथिंबो ओइथिंथ' सालबारि दङ सालबारियाव नुहुरानो सालबारिखौ नैबेयावनो आरोना आश्रमा ओरैबायदि गुसु आरोना अखा हानाय बायदि थप थप थाब थाब सिरिगासिनो दङ गोजान गोजाननिबो मानसिफोर फैगोन आरोना दिनै नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय मन्दिर गोदानखौथ' आं सिगाङावबो देखायखांखाबाय नै खाथियाव फैबासो सिनायो खिन्थु सिनायहरा दहाय सिनायहराखैमोन ना मन्दिरखौ नै दासो सिनायबाय नैबेनो आरोना मन्दिरनि गेटआ जैग' होनायनि सिगां आङो एसे मोखांखौ फेस वास खालामनानै लाग्रोनि र' दुगैनानै लाग्रोनोसै बिनि उनाव दा जैग' होगोन नालाय जोंहा मन्दिर अपेनिं दं नालाय गाबोन दिनैथ' जैग' लाग्रोगोन हाम्फेया र' आंनि फेस वासखौ बहा दोन्दों बियो आं दा दैमालु मोनावसो दंफैयो नालाय आंनि फेस वासआ माथो खालिसो बोरै जाखो ओइ हाम्फे आंनि फेस वासखौ मोनदों नामा नोङो मुस्टेकनि बे दाखालि आं फेस वास अनलाइन खालामनाया गैया माथो फेस वासआ बेबो खालिसो माथो नै गैयानो नै बेयाव मालानो गैया नै जोबनानै बावदों नोङो बेलाय माथो बेयावनो दोनदों माथो देखायलाय बेयाव दंना बेयाव फुल दं नोंसो फुनजोब्बाय नामाब्रा खावसेखौलाय फुनाखै आङो फुनाखैना नङा आङो र' फुनैना खुलि थाब थाब खुलि गोदानसोना बियो गोदानसो दाखालि अर्डार खालामनाया नोङो बेखौनो बबावबा दोनखुमानानै दोननानै खालिखौसो आंहा फुनथारसिगौमोन बेखौ लोगोफोर 4.5 लाखनि बारा मानसिफ्रा माने अर्डार खालामबाय आरोना गोबां मानसिफ्रानो बेखौ इउज खालामबाय थायो दा नोंथांमोना एमाजन आरो फ्लिपकार्टफोराव बायोब्ला 150निबो खमाव मोनगोन आरोना अफार सोलिनायाव बायोब्ला नोंथांमोना बेखौ बायनोब्ला फ्लिपकार्ट एबा एमाजनावबो एभेलेबेल मोनगोन दा आं बेखौ दाखालि बावै अर्डार खालामनायमोन नालाय 300नि खाथियाव अर्डार खालामदो आरोना बेखौ आङो ओमफ्राय दा आं बेखौ फुनबाय थाखायो आं सिगांनिफ्रायनो फुनबाय थाखायो बेखौ आङो बोसोरनैसो जाबाय बेखौ इउज खालामबाय थानाया मोजां आरोना बेखौ नोंथांमोना इउज खालामब्लानो जाबाय मुस्टेकनि बियो फेस वास बेयाव माने खुनु केमिकेल होननाय बुस्थुआनो गैया आरोना बे 100% बियो पियर एन्ड आयुर्वेदिक माखासे रोदा रुदुजों बानायनाय आरोना बेखौ इउज खालामबाय थायो आं बेनिखायनो नोंथांमोना बेखौ इउज खालामनोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंक होखानाय दङ आरो कमेन्टआवबो पिन खालामखानाय दङ नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बेखौ अर्डार खालामब्लानो जाबाय बिदिनो हिन्जावफोरनि थाखाय नङा आरोना बे हौवाफोरनि थाखायल' बियो फेस वासआ नोंथांमोना जायफोर फेस वास बाहायनो गोसो मुस्टेकनिफ्राय बाहायबानो जाबाय बेयाव रिभिउखौबो नायनो हागोन नोंथांमोना 4 लाखनि बारा मानसिफ्रानो बेखौ इउज खालामगासिनो दङ आं दा नै बेखौ बोरैहाय फुननांगौ आं नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना फेस वासखौ आखायाव खननै बा खनथाम थरथिं गाथाम सेरनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ मोजाङै आखाइजों फुनानै बेयाव फेंफोना जाहोग्रो फेंफोना जाहोखांनायनि उनाव नै नोंथांमोना बिदि फेंफोना जागोन बेनिफ्राय नोंथांमोना मोखाङाव एप्लाइ खालामदो बिदिनो मोखाङाव जेरावबो नांजोबनाय बायदि आखाइजों मोजाङै फुनानै लाब्लानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना 2 बा 3 मिनिटसोनि उनाव बेखौ दैजों मोजाङै साफा सुबानो जाबाय आरोना अब्लानो नोंथांमोननि मोखांनि सिथरफोरखौबो खमायो आरोना बे फेस वासआ आं बिदिनो इउज खालामबाय थाखायो नालाय सिगांनिफ्रायनो आं दा नै फुखांबाय लोगोफोर फेस वास खालामखांबाय नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बेहाय थांनानै बायोब्ला नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन कमेन्टआवबो पिन खालामखानाय दङ नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बायोब्लानो जाबाय नायनो हागोन नोंथांमोना नै माने अफार सोलिबाय थानायाव बायोब्ला नोंथांमोना 150 रुपिसनि खमावबो मोनगोन आरोना आं दा 300नि खाथियाव 299आव बायदों नालाय बेखौ बायबाय थाखायो आङो बाहायबाय थाखायो बेखौ सिगांनिफ्रायनो बाहायो 2 इयार्सनि बारासो जाबाय आरोना बेखौ बाहायनाया दा आङो मन्दिराव थांनोसै मन्दिर माबा जैग' लागोन नालाय दिनै बे थांसै आङो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जों दा मन्दिर फारसे थांगासिनो दङ दिनै जैग' होगोन नालाय दुगैखांबाय बा धनुसखाया आलाम मोनथारदों ओरैबायदि गुसु आरोना गगा मोनजोब्बाय सेस अब्लाबो दै गुदुं फुदुंनानै दुगैबाय ओमफ्रायथ' दिनै जैग' जोब्बासो ओंखाम मोनजागोन फुङावबो जोङो जेबो जायाखै ओमफ्राय दा थांगासिनो मन्दिरावबो बिराद मानसि जाबाय नालाय गोजान गोजाननिफ्राय फैदों ओंखायनो जों दैमालु मोनायाव थाबाय आरो हर मन्दिर गोदान अपेनिं खालामगोननि झान्दि खागासिनो दं नै आदामोना आमाइमोन आदामोन नै बिथिं आरो टेन्ट हाउस दोगासिनो
गाबोननि प्रग्राम दिनै माबाजोबखासिगोन आरो बहायखाजोबसिगोन शिबलिंखौबो दिनै बहायसिगोन मन्दिर लुनायाव बेसेबां खरस जाखो बेखौ हिसाब खालामदों फाइनाल जाथ'वाखै नालाय दा दसे उनाव रिजाल्टखौ खिथागोन बेसेबां थांखो दा हिसाब खालामगासिनो दङ मन्दिर लुनायाव बयबो भक्तफ्रानो एसे एसे दान हरदों नालाय सोरबा बिदिनो हानायफ्रा बुरजा बुरजा दान हरबाय सोरबा हायिफोरा एसे एसे हरबाय ओमफ्राय दिनै फाइनालि माने मन्दिरा जाबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना रावनिबो अनसुंथाइ नङा बियो माने जों भक्तफ्रानो गासिबो अननानै बे एसे खांलायनानै हरनानै दिनै बे मन्दिरा जाबाय आरोना दिनै शिबलिं बहायसिगोन जैग'बो दङ बेनिफ्राय नै आमाया जान्जि सुगासिनो दङ दा आमाया बिराद मोजां खामानि मावबावो आरोना मन्दिर नैबेफोरखौ माने आमाया आइनि आफानि बियो बाहन बेखौबो बानायो गावनि खुद आखाइजोंनो बानायनाय बियो बेनिफ्राय बैखौबो बानायदों बियो ओमफ्राय न'आवबो बानायनाय दं होनदों नामा आमाइनाव सोरबाफोर माने औ बाहन सोरबाफोर बानायहोनो औ गावनो खुद बानायो आरोना आमाया जेखौ भक्तनिबा सोरबा सुबुंफ्रा नांगौ बायदि जायोब्ला अर्डार होयोब्ला आं बानायनानै हरगोन आरो बानायनानै हरो औ बानायखानायबो दङ औ सोरबाफोर नांगौबा नोंथांमोना नै बेफोरबायदि अर्डार खालामनो हागोन आरो आइनि आफानि बाहन बिराद मोजां निस्का हमसा होनगोन निस्काया दुस्थ' जाथारदोंलै निस्का अपेनिं खालामसिगोन जैग' होनो थाखाय बयबो लाहार फाहार खालामगासिनो नै प्रसाद जैग' होनो रेडि खालामबाय बेल बिलाइ नांगौ हानगासिनो दं नै फुजा होनायाव नांगौ नालाय बेखौ लायथां नै बेखैजा बेल बिलाइ खागासिनो सिख्लाफ्रा जैग' होनायाव बायदिसिना जगार खालामदों आरो दे मोजां साजायथार जैग'नि थाखाय साजायगासिनो बिबार माला बेल बिलाइनि माला सुगासिनो नै मादैमोना मन्दिर गोदाननि दिनै बिबार माला सुदों बयबो बिबार माला सुदों गाथि लगायगासिनो जान्जि गोदान गोजौथार गोजौआवबो दं नै हमथाग्रा ओम देवादिदेव महादेव विष्णु ब्रह्मदेव
गायग्रोबाय जान्थि गायखांनायनि उनाव बिदिनो जैग' होगोन आरोना जैग' होखांनानै शिबलिंखौ बहायगोन ओमफ्राय गाबोन जास्ट माने फुजाखौ हासिगोन आरो दिनै फुजाफोरखौ होनानै लाजोबग्रोखासिगोन नैबेहायबो मोनसे गासिबखौबो सोलायजोबसिगोन तनिष्कायाबो फुजा होदों बिलुन लालायलायो नोंना फुजा होनाया अम होनदोंना ना तनिष्का वाव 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 झान्डि गोदान गायजोब्बाय आरो नैबेहायबो आइ बिमा लोक्षिनि मन्दिरावबो नैबे गिदिरखौबो गायबाय बैहायबो गायबाय नै उनथिंबो ओमफ्राय नैबे मोखाङावबो थालिर गायदों जैग' होसिगोन जैग' रेडि जाहांबाय तनिष्का हम सानसे हा हम सानसे हा जैग' होखांबाय दा फोथा लागासिनो नै बिस्रा दासो मोनफैदों मैयानो इनि आबैया माबा हैदो सेमसा हैदो मैयानो 12थायाव साननि लिंग'खौ लाबोबाय दायो लिंग'खौ बहायसिगोन दायो शिबलिंखौ सुग्रोसिगोन आफानि शिबलिंखौ नै जैग' होखांबाय फोथाबो लाबाय नै ओमफ्राय दा दसे उनाव बहायसिगोन आरो दायो थुखैनो नागिरदों गाइखेर दै सान्थि होगोन दैजों थुखैगोन सुजोबदो मोजां सुजोबदो जाबाय आरो बहाय नियम गैला बहाय नियम गैला सिङावबो हो सिङाव गोरान सिंथिं दै सारदो सिङाव कापुर बिजासिं तलफाय मार तलत बिथिंजाबो खामानि मावगासिनो अबाव होबावगोन बिबारखौ लामानि माबायाव जया बिजयायाव थालिराव दाबो जोबावाखैसो खामानिफ्रा मावगासिनो फुंनिफ्रायनो शिबलिंग बहायखांबाय दायो जों फुंनिफ्रायनो जेबो जाथ'वाखैमोन आरोना दासो ओंखाम निरामिससो ओमफ्राय गाबोन फिथाल' हास'सिगोन आरो जैग' होबाय शिबलिंगखौबो बहायखांबाय दिनै बिथिं जागासिनो दं माखासे नै जोंहा दासो मोनफैदों नै बिसोरो मादैमोना दे बानलुखौसो नै लाखादो
खिसिरिसो नामा बेलाय ओंखामबो दंथ' ओंखामबो दं खिसिरिखौसो जादों मा ओंखाम ओंख्रि गैया ओंखाम दे होदो दे जादों खिसिरि जादों जानांगौ गोथाव जादों जोंबो जादों फुदुंना बानलुखौ खिसिरिनो दे जानायलाय थाइबेसे हाब सिब'आ बानलु खैथा जानो नागिरदोंलै गोसोथोनायनिबो जाखासिगोन नामा नोंलाय खिसिरि जानोसै र' बरिया जादों बानलुखौ अखाबनायनि बानलुआबो मा जादों ओमफ्राय टेस्टि मोनालायबाय साना खैथा जाखो टाइमा हा 10:30 जाबाय नै दासो ओंखाम लोगोफोरा आं दहाय बावै मुस्टेकनि फेस वाशनि बागै बुंदोंमोन जे नायनो हागोन नोंथांमोना स्किनखौ माने सिथरफ्राबो एसे खमायो आरोना आंना दा एसे पिम्पल्स जागासिनो नालाय बेनिखायनो आं बेखौ बाहायगासिनो दङ सिगाङावबो बाहायखांखाबाय आं बाहायनानै रिजाल्टखौ मोजां मोनदों आरोना नोंथांमोनाबो बाहायनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ नोंथांमोना बेयावबो थांनाबो अर्डार खालामनो हागोन आरो कमेन्टआवबो पिन खालामखानाय दं नोंथांमोना बेखौ इउज खालामब्लानो जाबाय रिजाल्टखौ मोनगोन आरोना माने बिदिनो सान्दुंफ्राव ओंखारनायफ्रावबो माने एसे शाइनिं ग्ल' खालामो आरोना स्किनखौ एकदम स्मुथ हेल्दि लाखियो आरोना सिथरफ्राबो एसे खमायो थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय